लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावनाय थाबाय दिनै आङो जोंहानि न'नि अमा फार्मखौ देखायनो नागिरदों नोंथांमोना नायलांदो जोंहानि फार्मखौ नायनो गोसो दङब्ला गिदिर फार्म नङा फिसासो माने स्टार्टिं आरो ना ओमफ्राय नै अमा आदाराबो रुगासिनो बेखौबो माब्लाबा आं भिडिअ लानानै फैगोन माखौ बोरै खालामनानै रुनानै जोंहा होयो आरोना दस्राफ्रा गुबुन गुबुन रुनानै जाहोयो जानो हागौ जोंहा ओमफ्राय माबोरै माखौ खालामनानै रुनानै जाहोयो बेखौ आं माब्लाबा लानानै फैगोन ओमफ्राय नै जायगाया जोंहानि बन दोनग्रा सेरावनो आदारखौबो रुयो माने बन नांगौ नालाय अरजोंसो रुयो नालाय स' दा बिदिब्ला थुदो नायनोसै फार्मखौ ओमफ्राय नायलाय नैबेबायदि जुथा गोलाव गोलावखौ गानाबाथाय ना बारिनि हाया बिराद हासार गोनां जायोना आथिङा सेस अरलाबजोबो आलौजोबो अरलाबनानै बिनि थाखायनो बेखौ गाननांगौ जायो आरो ओमफ्राय बेखौ गानबाथाय थारमाने हाब्रुआ नांहैस'ला बिदि एसेबां जलाबलायनाय जाला आरोखि ओंखायनो गाननांगौ जायो ओमफ्राय नायलाय जा अमा खि सुबाय थानांगौ ओमफ्रायो बिदिनो फुङाव सुनांगौ सानसुआव खनसे सुनांगौ दिनावनो खमसे खम खनब्रै खनबा बेबायदि सुनांगौ एखमबाथ' मोनायावबो मोनामफैयोबा मोनायावबो सुफैनांगौ जायो ओमफ्राय कारेन्ट गैयाबाथ' बुहुद दिगदार जायो बै माबाथिनि टेंकियाव दै जमा दोननाया बेजोंनो सुनांगौ जायो ओमफ्राय बेखिनि दैयाथ' जेबो थोआ बिराद बुरजा बुरजा खियोना ओमफ्राय रुम मोनथाम सुनांगौ जायो ओमफ्राय ओंखायनो एखमबा बिनि दैया थोआबाथाय ना माबा दंखलनिफ्राय सानानैसो रोगानांगौ जि खस्थ' जाखायोना ओमफ्राय जोंहाना आइजों बाबाया बुहुद खस्थ' खालामो मानो होनोबा बिसोरो बिराद माबायो आरोना जोथोन लायो ओमफ्राय फिसिबाय जेला जोथोनखौथ' लाखानांसिगोन नालाय बेनिखायनो बिराद जोथोन लायो आरो ओमफ्राय दाथ' लकडाउन ना बिसोर जेरावबो बाहेरायाव थाङा ओंखायनो आंहा एसे गयो आरो हैनो ओमफ्राय बिसोरो बाहेरायाव थांबाथाय ओमफ्रायो नायबाय थानांगौ जायो आरो आंनि आखायावनो थायो नायनाया बेनि थाखायनो ओमफ्राय दा लकडाउन ना बिसोरो आइजों बाबायानो नायो आदारबो हैबाय थायो ओमफ्राय आं सम बिसोर गैयाबा हैनाय बेबायदि जायो आरोना ओमफ्राय बेखौ आं हैनाय टाइमावनो भिडिअखौबो सुट खालामहोखाबाय समबो मोना अखा हाबाय थायो ओमफ्राय बे अखाया एसे खमायनाय समावनो आं भिडिअखौ खालामबाय आरोना नङाबाथ' खालामनोनो जाया अखा हाबाय थानायाव बे खालामनायावबो आंहा मबाइलानो सिजोबलायदों अखाजों साथा गैयामोन अमा खिसिनाया जोब्बाय एबार आदार लायनानै होफैफिननोसै ओमफ्राय गुन्दैयाव बेसेबां फैसा थाङो मिथिगौ बे बस्ता गिदिर गोलाव गोलावजों बस्थासे लाबोबाय थानांगौ सानथाम सानब्रैजोंनो ओमफ्राय बियो बस्थासेयावनो 500 लायो 500 थाखा लायो बस्थासेयावनो बिराद माबा थाङो गुन्दै थाङो बिराद गुन्दै नांगौ
ada segmen di kap dia kan गन्द्रायाव थाग्रा अमाफोरनो हैखांजोब्बाय ओमफ्राय नै अखा सिजोब्बाय अखा फिसा फिसा हाबाय थादोंमोन ना अखा सिजोब्बाय साथाबो गैया ओमफ्राय साथाया दङ आइ लांदों बाबा लांदों बाहेरायाव थांनो ओमफ्राय दा बाहेरायाव थाग्रा अमाफोरनो हैनोसैलाय गन्द्रायाव थाग्रा अमाफोरनो हैखांजोब्बाय साथा गैयैनि सिजाबायबो साथा गैया बिमा बिफाया बाहेरायाव लानानै थांजोबदों ओमफ्राय दा बाहेरायाव थाग्रा अमानो हैनोसै फिसा गोनां मासे दङ ओमफ्राय मासेया बुन्दा खासि दं बै उनाव नुहुरनाय साथा माखायाना गासिबो गोबाय गोजासो बायजोबनायसो बिसोर माने फुरानि साथा गोजा गासिबो सिंनि आथिङा बायजोब्बाय जाला गंसेबो ओमफ्राय आङो लकडाउन जाजेननायनिफ्रायनो खनसेबो बिजनियाव थाङाखै कर'नाखौ गिनानै थाङाखै आं स्टे हम स्टे सेफखौ मानिनानैनो जेरावबो थाङाखै बिनि थाखायनो साथा गोदानखौनो मोनाखिसै आंहा एबारावहाय बिनि थाखायनो अखा सिजानांबाय बिसोरखौ मानो बाहेरायाव दोनदों मिन्थिगौ बिसोरखौ बेहाय न'आवनो दोनफादोंमोन फार्स्ट खालि सोजेननाय समाव सोफानानै दोनजोबदोंमोन बिसोरखौबो ओमफ्राय बिसोरो थायानो गानो हाया बे मा होनो प्लास्टारखौ गानो हाया बिसोरो हायाव थादावबाय थाग्राना ओंखायनो बिसोरनि आथिङा आसुग्रा सादों खोमा आरोना ओमफ्राय गसङाखै बिसोरो सोजेनखालि न'आव दोनजेनखालि बिसोर गसङाखै हायाव उन्दुनानैसो थाबाय थादों ओमफ्राय ओंखायनो अखानायैसो बरनफिनबाय हायाव बरनफिनबासो गसंबाय आदारबो जाबाय बेबायदि जादों आरो ओंखायनो इसोरखौ बाहेरायावनो दोनो गासिबो अमाखौनो आं देखायजोबनो हायासै माखासेया बाहेरायावसो खारदिंलाबायनानै दङमोन ओमफ्रायो मा होनो गासै जोंना अमाया गोरलै गोरलैजों लानानै गासै माबा जायो 8-10 जाबाय आरो गासै
होमब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामलायनानै होदो लोगोसे लाइक आरो शेयार खालामनानै हो जाहाथे गोबाङानो आंनि चेनेलनि बागै मोनथिनाय बायदि ओमफ्राय हौनै बादिया अखाजों लोमनाया जोंना दै बानाया बाय बाय